बीजेपी भारत माता की विप्लव बीजेपी लंबे बीजेपी लंबे भाई केवल कमांड बुढ़ा जी दिखा भाई जब बीजेपी प्रांत जिंदाबाद भाई जब बीजेपी प्रांत हामबाय बेलाइखे त्रयोदश 13तम त्रिपुरा विधानसभा 24 रामचंद्रनगर विधानसभा केन्द्रनि आईपीएफटी बीजेपी जुट प्रार्थी हिसाबै आं मनोनीत मैयाखै दिनै नमिनेशन पेपर सबमिट खालामखा आं आशा खालामो जे रामचंद्रनगर विधानसभा केन्द्रनि जनगण जाति उपजाति बैसोरनि बररक फैतानि बिसिंथि तैसा सामु खालामनाय मसंना जोंनि पार्टी आईपीएफटी एलायन्स पार्टनारशिप भारतीय जनता पार्टी যৌথভাবে बर' गानो अरनि कैंडिडेट लायरमान बागै आं बर'खौ हामबाय दङ तैसा अनुसरिया जों जुदि तैसा महायके एमएलए इलेक्टेड एमएलए वी मान थांगे अनेक किछु एरियानि डेभलपमेंट खालामनाय एवं गोटा राज्यनि लोकरखौबो डेभलपमेंट खालामनाय महायके आगुवानफोरनो हन्ता आनो फैसा टिकेट दिखानानै आं मोनबाय एवं आं बिसास खालामो जनगण फायनाय मुस्कां फेब्रुवारि 16 तारिखआव जानि भटारनो फैयो खालायाखै दिनै आईपीएफनि धामारि वो भोट होयाखै खालायफायनाय अब आं बिसास खालामो।